नायफैनानै ला नै टाइगार दं होनदों बेयाव बे गुदुङाव टाइगार दं टाइगार नै बे बाबुआ नुदों टाइगार दं मारो माने टाइगारा बेयाव माने सिङाव हाबनानै दं आरोना नुमारदोंमोन ना नों आं नुमारदोंमोन बेयाव आनारस जाफैनायाव हेल' रायजोफोर माने ओरैबायदि डेन्जारास आरोना नै बाबुआ माने टाइगार नुदों टाइगार ओमफ्राय टाइगारा बेयाव बोरै फैखो दिनैनि भिडिअआ ना आपडेट भिडिअ जागोन ना मा जागोन टाइगार नै बे बाबुआनो टाइगार दं होनदों गरं गुदुं सिङाव हाबना दंना माबायदि टाइगारा गिदिर बहुत गिदिर आरोना माने बाबुआ होनदों बेयाव टाइगार दं बेखौनो आं माने एखाम जागासिनो दंमोन ओमफ्राय नै नायनो हागोन हाब्रुआबो नांनानै दङ बेना माने बियो खारै खारै आंनि खाथियाव फैदों आरोना माने खारै खारै आंनि खाथियाव फैनायाव आं माने होनबायखै थ'थ' हांनि ओमफ्राय आं दा टाइगारखौ नायनो फैबाय माने जोंना जंगल खाथि नालाय नै जंगल खाथिखाय बे टाइगारा बेयाव फैदों आरोना बाबु मोनसे गन ला गन बे टाइगारखौ माने हामला खालामब्ला बे टाइगारखौ बुनायनि थाखाय दा जों बे टाइगारखौनो आं नायनो हांगासिनो दङ बोरै माने टाइगारा गिदिर थारब्ला पुलिसखौबो लिंहरनाय जागोन ओमफ्राय जुदि फिसा आं बेखौ माने बस्ता सिङाव सुनानै जोंनि खाथियाव जंगल दं नालाय बेयाव आं आरामसे हांगारगोन आरोना गनाबो फैदो हराबो जाबोबाय नालाय नों बोरै नुदों बेखौ टाइगारखौ आं बिजा फैनादोंमोन बेनि उनाव टाइगारा गरं सिंनिफ्राय नैबे नों आनारस नायफैदोंमोन ओमफ्राय नों बिजा बोरै हांनायमोन नङा बिजाव आरो आनारसनि बिफां दंमोन फै रायजोफोर नै बेयाव नाय आंना माने बेयाव बेरा हरदों आरोना बेफोरखौ बाहाथो जों टाइगार नायनो हांगासिनो दङ फै गुदुङाव दं होनदों ना आगोलना बे गुदुङाव माने बहुत जिबौ थायोमोन बान्दर सान्दर थायोमोन नायनो हागोन एकदम जंगला डेन्जार ना एकदमबारे डेन्जारेस जंगल बेयावनो माने टाइगारा फिसा जागोन ना गिदिर जागोन एसे फिसा जागोन ना बेसे गेदेर नङा फै हरावबो जाबोबाय नालाय गरमाबो ओरैबायदि जाहैबाय फै जल्दी फै थाबै फै जल्दी फैलै टाइम गैया जल्दी फै ओरैबायदि डेन्जारेस गुदुं थाबै फैलै नै रायजोफोर गुदुङा बेनो आरोना ओरैबायदि डेन्जारेस बे गुदुङा बेसे माबा जागोन गोथौ बहुत गोथौ जागोन आं बे गन लादोंना बेनिख्रुइ बेसेबां गोथौ जागोन बियो बेनिखायनोथ' नै नायनो हागोन नोंसोर माने दा मबाइलाव नुथाराखै आरोना बहुत हर बै गोथौहालागै दं आरोना माने बे टाइगारा हाबनानै दंना नायनो हागोन नोंसोर एकदमबारे बेयावनो बोरै टाइगारा हाबफैखो माने बाबुआ आंनो खोन्थानायखाय आं नुबाय आरोना नै बाबुआनो खोन्थादोंमोन नै गुदुङा माने बहुत गिदिर मबाइलावसो माने फिसा नुदों आरोना गुदुङा बहुत गिदिर गरमावसो फिसा नुदों आरो बे गुदुङाव माने टाइगार हाबनानै दं आरोना टाइगार फैयो नों रायजोफोर दा जों बेखौ पुलिस लिंहरनाय जानाय नङा मानोना बे टाइगारा माने
गथ' फिसासो आरोना जों बेखौ आरामसे बस्थायाव सुनानै जों बेखौ जंगलाव एंगारनो हागोन आरोना दा नै सिङाव हाबथ'नानै दं आरोना जों दा आरामसे बेखौ बस्था सस्था लायनानै जों आरामसे बेखौ जंगलाव हगार हरगोन आरोना माने बे टाइगारखौ जों बुथारबायब्ला माने बिना बिमा दंना गाबगोन गुदुंखौ नायनानै ला नोंसोर बुहुत गिदिर गुदुङा बेयावनो दं गुदुङा नै नायनो हागोन डेन्जार गिदिर ना टाइगार रायजोफोर नोंसोर आरो गासै नायनानै ला नै टाइगार दं होनदों बेयाव बे गुदुङाव टाइगार दं टाइगार नै बे बाबुआ नुदों टाइगार दं मारो माने टाइगारा बेयाव माने सिङाव हाबनानै दं आरोना नुमारदोंमोन ना नों आं नुमारदोंमोन बेयाव आनारस जाफैनायाव दा बाथ्राया सैथो नंगौना नङा गुदुङाथ' सैथोखा जों माने दा जों टर्च लाबोनानै जों बेखौ आरामसे बस्थायाव सोगोन आरोना टाइगारा दं खोमा नै सिङाव आंबो एसे नुदों लानजायखौ नोंसोरो नुथाखै जानो हागौ थ' जों आरामसे बस्थाफोरखौ लायनानै जों बे टाइगारखौ जों आरामसे जंगलाव एंगारहैगोन आरोना दा जों थांनोसै थ' लोगोफोर दा जों थांनोसै माने एसे प्रब्लेम जादोंमोन आरोना केमेरायाव थ'द' जंगल नै रायजोफोर बे जंगलावनो माने बे टाइगारा नैबे गरंआव हाबनानै दंमोन थ'द' थ' रायजोफोर नोंसोर बे टाइगार हमनाय भिडिअखौ नेक्स्ट पार्टआव नुनो मोनसिगोन आरोना नेक्स्ट पार्टआव नोंसोर माने नेनानै थाब्लानो जाबाय थाबैनो फैगोन आरो पुलिसखौ लिंहरनाय जानाय नङासै थ' नोंसोर नेक्स्ट पार्टआव बे टाइगारनि गथ' फिसाखौ हमनाय भिडिअखौ नुसिगोन थ' दिनैनि थाखाय बाय बाय